खुलुमबाय आं रिंकु मनि नार्जारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'निफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड इंखं टेलिभिजनआ बानजायनो लादों अल इन्डिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1। खुलुमबाय, बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं किंकन मुसाहारि। दिनैनि गाहाय रादाबफ्राव दं। ससियेल मिडियायाव प्रमद बर'खौ बदनाम खालामनो नाजानायनि हेंथायै इउपिपिएलआ केस होबाय। 13 आगस्तनिफ्राय बिधान सभायाव गोलोम बोथोरनि जथुम 50% एमएलएफोरा बाहागो लानो मोनगोन। 2021 नि बिसायख'थियाव हिमन्त बिश्व शर्माया बाहागो लागोन ना लाया दासिमबो थि जायाखै। आसु आरो एजिवाइसिपिनि दैदेननायाव गोदान राजखान्थि दोलोआ जोनोम जामारसिगोन। कंग्रेस आरो एआइडिएफनि गोरोबथाया रोखा जाबाय। गुवाहाटी उरां गाथोनखौ आदानि ग्रुपनो होनो थाखाय मदि सोरखारा गनायथि होबाय। डक्टर प्रहलाद बसुमतारिनो इनोभेटिभ रेजिस्टार बान्था। दानिया आबुं रादाब। क'क्राझार सोहोरनि साखाथि मैदेर खर'आव थानाय इउपिपिएल राजखान्थि दोलोनि गाहाय मावख'आव इउपिपिएल दोलोनि बुंथिगिरि विल्सन हासदाया दिनै फुंनि 10:30 रिंगायाव मोनसे खौरांगिरि मेल खुङो। खौरांगिरि मेलनि गेजेरजों विल्सन हासदाया फोरमायो दि इउपिपिएल दोलोआ गोबाङैनो रायजो राजाफोरनि अनसायनाय मोननो हादों। सोलिफु समाव ससियेल मिडियानि गेजेरजों इउपिपिएल दोलोनि आफादगिरि प्रमद बर'खौ बदनाम खालामनो बिनि सायाव गाज्रि कमेन्ट होनाय आरो बिनि खर'नि सावगारिखौ लेथ्रा सावगारिजों एडिट खालामनाय बायदिनिफ्राय जाहाथे गोजानाव थायो होननानै गोरायै बुंथियो। बबेखानि जाय सोद्रोमाफ्रा फेक फेसबुक आइडि खुलिनानै प्रमद बर'नि सायाव बदनाम खालामनो नाजानायनिफ्राय गोजानाव था आरो माखासे फेसबुक फेक एकाउन्टफोरनि सायाव सानबासोनि सिगां क'क्राझार सेसन कर्टआव मानहानि केस फाइल खालामबाय आरो 120/B/500/IPC दफानि सिङाव केस रेजिस्टार नाम्बार 54/20 केसआ रेजिस्टार जाबाय होननानैबो विल्सन हासदाया फोरमायो। रिपर्टनि बादिब्ला मानहानिनि केसआव थिसनजानाय मुं आरो फेसबुक एकाउन्टफोरा जाबाय श्री अजित महन, श्री सत्य राघवन, श्री हाग्रामा महिलारी, श्री बतिराम बसुमतारी, श्री अनखां बसुमतारी, श्री मिन्टु फाइ, श्री नार्जारी सोमखोर, श्री बरगयारी जन्दीप, श्री मनिराज मोसाहारी, श्री रनेक्स ब्रह्म, श्री आल्क नार्जारी। मख'नो गोनांदि बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारीजों लोगोसे 10 सा सुबुंफोरनि सायाव आयेन बायदि नायबिजिरनो थाखाय इउपिपिएलआ दाबि खालामदों। क'क्राझारनिफ्राय बिनजय नार्जारीनि रिपर्ट। फैगौ 31 आगस्तनिफ्राय आसाम बिधान सभानि गोलोम बोथोर जथुमा जागायसिगोन। गोलोम बोथोरनि जथुमा 31 आगस्तनिफ्राय जागायनानै 3 सेप्तेम्बर खालिनो थुंगेगोन। मख'नो गोनांदि सानब्रैनि हाबाफारिजों खुंजानो गोनां गोलोम बोथोरनि बिधान सभा जथुमाव 50% एमएलएफोरा बाहागो लानो हागोन। बेजों लोगोसेनो कर'ना भाइरासनि माखासे नेमखान्थि आरो गाइडलाइनफोरखौ मानिनानै सोलिनांगोन होननानै आसाम लेजिस्लेटिभ एसेम्बलिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि मृगन कुमार डेकाया बुधबारखालि खौरांगिरि मेलाव बुंदों। बबेखानि खुंजानो गोनां गोलोम बोथोरनि बिधान सभा जथुमाव गासैबो एमएलएफोरखौनो रटेसनाव बाहागो लानो थाखाय गासैबो दोलोनि दैदेनगिरिफोरखौ खावलायहरदों होननानै प्रिन्सिपाल सेक्रेटारिया बुंदों। रिपर्टनि बादिब्ला ससियेल डिस्टेन्सिंनि थाखाय गंसे डेस्कआव सासेल' एमएलए जिरायनो हागोन। बेजों लोगोसेनो जोबोर खम बिबांनि सोरखारि अफिसारफोरा बे जथुमाव बाहागो लागोन आरो गाहाय सोंथि सोंनाय समाव जाहाथे थुबुर जानो हाया बेखौ नोजोर होगोन होननानैबो प्रिन्सिपाल सेक्रेटारिया बुंदों। ओरैहाय देग्लायनि गोलोम बोथोरनि जथुमाव जोबोर खम बिबांनि खौरांगिरिफोरखौ थिसननाय जागोनब्लाबो सिगां बोसोरफोरनि बादि दावबायारिफोरखौ थिसननाय जानाय नङा। बबेखानि जानो गोनां गोलोम बोथोरनि बिधान सभा जथुमाव माखासे साप्लिमेन्टारि ग्रेन्टफोरखौ पास खालामनाय जागोन आरो माखासे गोदान बिलफोरखौ थिसननाय जागोन होननानैबो सुलुङाव मिथिनो हादों। 2021 मायथाइनि बिधान सभा बिसायख'थियाव बाहागो लानायनि बागै दासिमबो जेबो गरन्थ लायाखै। बिसायख'थियाव बाहागो लानाय लायैया दोलो आरो नखरनि सोद्रोमाफोरनि सायावसो सोनारगोन। बे बाथ्राखौ बुंदों आसामनि राङारि, सोलोंथायारि आरो सावस्रि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। बबेखानि बिसायख'थियाव बाहागो लानाय लायैया बे समाव मोनसे जोबोर गेदेर सोंथि होननानैबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव हिमन्तआ बुंदों। मख'नो गोनांदि बिधान सभा बिसायख'थियाव गेजेराव 7 दानानो दंबावो। नाथाय बे समनिफ्रायनो रायजोआव बिसायख'थिनि बारा गोख्रोङैनो बारहांबाय। खौरां बिजोङाव सानफ्रोमबो सासेखौ मुं सुनाय आरो दुसिनायफोराबो सोलिगासिनो।
मन्त्री हिमन्त बिश्व शर्मायाबो आगु गिबि मन्त्री तरुण गगैजों लोगोसे कंग्रेस आरो एआईडिएफ नि गोरोबथा खालामनो सिगांनायखौ खौरां बिजोङाव सानफ्रोमबो सोंखारिबोनायखौ नुनो मोन्दों। बिजेपिआ फिन देरहायोब्ला गिबि मन्थ्रिया सोर जागोन होननानै खौरांगिरिनि सोंथियाव हिमन्तआ बुंदों दि बिसायख'थियाव बाहागो लानाय लायैनि बागै दासिमबो गरन्थ लायाखै। बेनिखायनो गिबि मन्थ्रि जानाय जायैया बाथ्राया दानो फैया। बिधान सभा बिसायख'थियाव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि खामानिनि थाखाय रायजोफोरा बिजेपिनो भट होगोन आरो बेनि उनाव सोरबा सासेया गिबि मन्थ्रि जागोन। मख'नो गोनांदि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानि बे फिननाया रायजोनाङै सोमोनांहोदों। आसामाव जोबोर थाबैनो मोनसे गोदान ओनसोलारि राजखान्थि दोलोआ जोनोम जानो थांगासिनो। आसाम आरो थागिबि असमियाफोरनि रैखाथिनि सार्थआव आसु आरो एजेवाइसिपिनि दैदेननायाव बे गोदान ओनसोलारि राजखान्थि दोलोआ जोनोम जागोन। आसु आरो एजेवाइसिपिनि दैदेनगिरिफोरा जथायै मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै बेनि बागै रोखा इसाराखौ होदों। रिपर्टनि बादिब्ला आसामनि मोननै गाहाय फरायसा आफाद आसु आरो एजेवाइसिपिआ आसामनि थागिबि रायजो राजाफोरनि रैखाथिखौ थि खालामनो थाखाय आरो बेनि सायाव खामानि मावनायनि बागै बोसोन होग्रा मोनसे कमिटि दागोन। बे कमिटिनि बोसोन आरो सुबुरुन बायदियै इयुनाव खामानि मावनो आसु आरो एजेवाइसिपिआ थांखि लादों। मिथिनो मोननाय बादिब्ला लुरिन ज्योति गगৈ आरो पलाश सांमानो गाहाय लिंथुमगिरि बिबान होनानै बे कमिटिखौ दानाय जागोन। बबेखानि बे कमिटियाव गागि थुनलाइगिरि नगेन शइकिया आरो डक्टर अरुप कुमार दत्तमोनखौ बोसोनगिरि महरै लानाय जागोन। बेबादिनो भारतनि बिसायख'थि आय'गनि बारग' कमिसनार रन्जित कुमार मुसाहारि, जानु बरुवा, डक्टर गपाल कृष्ण भट्टाचार्य, बसन्त देकामोनखौ जर'खा हांख्रायगिरि महरै थिसननाय जागोन। बेनिफ्राय बेखौबो हमनो हायोदि आसु आरो एजेवाइसिपिआ रायजोनि गोबांसा मेलेमजिबि आरो गागि सुबुंफोरखौ लानानै मोनसे गोदान ओनसोलारि राजखान्थि जोनोम होनायनि थामथिम खालामगासिनो थानायनि रोखा इसाराखौ होदों। 2021 मायथाइयाव खुंजानो गोनां बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय कंग्रेस आरो बदरुद्दिन आजमल दैदेननाय एआईडिएफआ दोलोजों गोरोबथा खालामगोना रोखा जाबाय। कंग्रेस आरो एआईडिएफजों गोरोबथा खालामनायनि बागै बुधबारखालि जोबथा गरन्थ लानाय जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला 2021 नि बिसायख'थियाव कंग्रेस आरो एआईडिएफनि जथायारि गोहोआ देरहानानै खुंथायाव फैनो हायोब्ला गिबि मन्थ्रिखौ कंग्रेसनिफ्रायनो जागोन होननानैबो थांखि लानाय जादों। बबेखानि बिधान सभा बिसायख'थिनि अनगायैबो बावैनो खुंजानो गोनां बिटिसि बिसायख'थियावबो कंग्रेस आरो एआईडिएफआ खौसेयैनो बिसायख'थि गेलेगोन होननानैबो मिथिनो हादों। ओरैहाय कंग्रेस आरो एआईडिएफआ गोरोबथायाव फैनानै एबा खौसे बिसायख'थि गेलेनो सिगांनायखौ रायजोनि गोबाङानो गावबा गावनि रिएक्सन आरो फिनजाथाय होनायखौबो नुनो मोननाय जादों। नरेन्द्र मदि दैदेननाय मिरु सोरखारा मोनसे केबिनेट मेलनि गेजेरजों थांखि आजावनानै गुवाहाटीनि लकप्रिय कबिनेट बड'लेण्ड इन्टारनेशनेल उरां गाथोनखौ आदानि ग्रुपनो गथायना होनो थाखाय गनायथि होबाय। रिपर्टनि अथ'रिटि अफ इन्डियानि रिपर्ट बादिब्ला गुवाहाटीनि उरां गाथोनखौ लाफानानै गासै गंथाम उरां गाथोनखौ आदानि ग्रुपनो होनो थाखाय मिरु सोरखारा गनायथि होबाय। गुबुन मोननै उरां गाथोना जाबाय जयपुर आरो थिरुभानान्थापुरम। बे बाथ्राखौ सुलुङाव मिथिहोदों मिरुनि मन्थ्रि प्रकाश जाभेदकारा। मिथिनो मोननाय बादिब्ला आदानि ग्रुपआ 50 बोसोरनि गेजेराव जाफुंसारनो हानाय मोनसे सामलायगिरि। गुवाहाटी, जयपुर आरो थिरुभानान्थापुरम उरां गाथोनखौ पाब्लिक प्राइभेट पार्टनारशिप सुंद'यै PPP महरै जौगाखां होगोन, जाय महरखौ 10 बोसोर सिगां दिल्ली आरो मुम्बाइआव लुनाय जादोंमोन। बबेखानि बेनि थाखाय 1070 कौटि रां खरसा जागोन होननानैबो मिरुनि मन्थ्रिया बुंदों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि इनचार्ज रेजिस्ट्रार डक्टर प्रहलाद बसुमतारिया मस्ट इनोभेटिभ रेजिस्ट्रार बान्था मोननो हादों। बे मस्ट इनोभेटिभ रेजिस्ट्रार बान्थाखौ डायनेमिक बिजनेस सल्युशन आरो अल इन्डिया एडुकेशनेल कनसालटेन्ट एन्ड काउन्सिल एडुकेशन फसंथाननि गेजेरजों होनाय जायो होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव डक्टर प्रहलाद बसुमतारिया मिथिहोदों आरो बे बान्थाखौ मोननो हानानै बिथाङा जोबोद गोजोननाय मोनदों होननानैबो फोरमायदों। बबेखानि बे जाफुंसारनायनि आन्दोआव बिटिसिनि बारग' गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि आरो लेङाइ गाहाय खाम्फा बरगयारिनि बिहोमा दं होननानैबो डक्टर प्रहलाद बसुमतारिया बुंथियो, जायनि जाहोनाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिखौ 12 स्टेटास मोननो हादों होननानैबो बुङो। मिथिनो मोननाय बादिब्ला मिरु बिसिउनि गाहाय नेहाथारि मनजित मन्जिल बसुमतारि, क'क्राझार जिल्ला बिसिउनि आफादगिरि देरहासात ब्रह्म, आमजाद नार्जारि, रिंखां बसुमतारि, मनजिल ब्रह्ममोना बरायनाय हाबाफारियाव नुजाथि होयो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।